राजखान्थिखौ लालायनानै गावजों गाव दाङाबाजि बा बुलाय सुलाय नङा होनबा दाखालि सासे बिपुल होननायखौ बुसि बुनानै हस्पिटालाइज खालामना दोननायखौ जोङो गोबां खौरां बिजों लोगोसे आरो सेटेलाइट चेनेलफोरावबो जों नुनो मोनदों। थ' दिनैहाय ओरैबायदि जादों केसा बिनि बिसिया जि दिनाखालि जाथाय जादोंमोन होनबाखालि एफआइआर मोनसे थानायाव हैदोंमोन। फार्स्ट दिना दे जायासै मानिबाय बिपुलनि बिसिया बुंदोंमोन जे जि दिनाखालि हैदों होमबा बुजादों होमबा खालि एफआइआर हैदों 24 घन्टानि उनावहाय रेजिस्टार जायो। थ' दिनैहाय सानथाम बारखांनायनि उनावहाय सानथामनि उनावसो केसा रेजिस्टार जादों। थ' बेफोर एसे दुखुनांथावना। सोरबा बुजाग्राया गुबुन नङा बिबो इउपिपिएल दोलोनिनो सासे भिसिडिसि चेयारमेन आरो लोगोसे जाय बुग्रा सोद्रोमाफोर बिथांमोनाबो एखे दोलोनि। नाथाय दुखुनांथावनाया बिनो बेफोरबायदि जादलायाबा मोजां जागोन नामा। दिनैहाय जों बै समावसो खोनायोमोन अपोजिशनफ्रा बेफोरबायदिखौ खाबु लायो बयबाबो चान्स बाथ्रा बुंनो थाखाय दा गोबां लामाखौ बुंनो थाखाय जेरैबायदि बिपिएफ दोलोनो एसेब्लाबो सुबिदायाखौ मोनदों। नाथाय बेफोरबायदि सुबिदायाखौ होदलायाबा मोजां जागोन नामा इउपिपिएल दोलोआबो नायलायोब्ला मोजां। जोंनि बिटिआरनि सिएम सार प्रमद बर'खौ आं खावलायगोन नोंथाङाबो सासे इउपिपिएलनि सोद्रोमा बिपुलनि जाखिनि माखासे बाथ्रा बुंनाय ना बै समावनो बियो गोजाम आरो गोदाननि बाथ्रा ओंखारदों बै स्टेटमेन्टआवनो जि समावहाय स्टेटमेन्ट लादोंमोन अब्लानि समावनो गोदान आरो गोजामनि बाथ्रा गोजाम इउपिपिएल आरो गोदान इउपिपिएल बिदिब्ला गोबां साननांगौ जानानै फैदों। थ' बेफोरखौ नायोब्ला इउपिपिएल दोलोआवबो हान्जायाव सिं सिं माबा मोनसे दुरबलताया ओंखारहां जादों। जेरैबायदि गुरुबासा बायदियावहाय जै जाथाया जानो नाङामोन नङा होनबा बेफोरबायदि आरोखि आं बेफोरखौ दुर्भाग्य होननांगोन। दोलोनि गेजेराव दोलो सावरायलायनानै माखासे प्रब्लेमफ्रा जोबलाङो। नोंसोरनि गेजेराव प्रब्लेम गैया नङा दङ बयनिबो पार्टियाव बयनिबो हान्जायाव प्रब्लेमा दं। नाथाय बेफोरबायदि बोलोफोरा लाया लाफानो राजखान्थिखौ मोजाङै गेलेयोब्ला मोजां। बर'नि फिसा बेदर जानाया बारा ब्रेना गोरा जायो बुनो होनबाथाय बुनो नङा होनबा बेफोरबायदि दा बांद्राय बाथ्रा बुङोब्ला अफ्रियालाय सोर बेफोरबायदि बाथ्रा ओंखारगोन नङा होनबा। थ' दिनै जों सिदायै नुनो मोनो बियो उमुगनि बियो उमुग दोलोनि उमुग ना बेफोरबायदिया बारा गोबाव गैला बायदि मोनदों आं। दानि खुंथायाव थानाय राजखान्थि दोलोनि माखासे गेसाव गोफोनफ्रा गोजामफोरनिफ्रायनो गगोनफोरबायदि मोनदों। थ' गोलाव बाथ्रा बुङा बिनि बिसिया दिनै केस रेजिस्टार खालामदोंमोन रेजिस्टाराबो जाबाय। बिबो गोबां नारा नाथानि गेजेरजोंसो केस रेजिस्टाराबो जाबाय आरोखि। थ' केसनि रेजिस्टार जानायाबो गोबां केसाबो गिदिर धारायाव होनाय जादों। थ' मा जागोन बै बेक्तिफ्रा सोरबा बुंदों सार्भिस मावलायनाय मानसिफोर दङ होननानै। थ' बिसिबां मा खोनासंनानै लाग्रोनि जाय एफआइआर हैग्रा बै बेक्तिनिफ्रायनो। गोबां खस्थ' दुखु नाजासाबनायनि गेजेरजों नाजाथाब आङो दा मोननो हाबाय केस फाइलखौ। जोंनि केसा रेजिस्टार जाबाय। ओमफ्राय आं दा रेजिस्टार जानायजोंल' आंहा गोजोननाय गैया।
जेखिनि मानसिफोरा आंनि फिसायखौ हामला खालामदों बिसोरो एखेबारे एरेस्ट जानांगौ। जायफोर साख्रि दङ बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ इमिडियेटलि आरो आंनो नियाय नांगौ। बेखौ मोनबासो आङो गोजोननाय मोनगोन आरो आंनो मोजां प्रटेक्सन नांगौ। बेखौ मोनदोंब्लाबो आंहा गोजोननाय गैथ'वा आरो आंनो थाबैनो गासिबो नियायखौ मावनानै होनांगौ। आं बेखौनो लुबैयो।